खुलुमबाय पश्चिम पटला दावहालु क्लाबनि अनसुंथाइनि थाखाय सानथामनि हाबाफारि लानानै सोरां मन्जु थियेटारखौ लेंहरनाय जादों आरो दिनै बे सानथामनि हाबाफारिनि सेथि हर बे सेथि हराव जोङो बे थियेटारखौ बेखेवनायजों लोगोसे आसाम सरकार एबा आसाम आयेन आफादनिफ्राय बिगुमा बिथांनो 50 बोसोर जानायनि थाखाय मोनसे अनसुंथाइ बावनायनि हाबाफारि लादों। दा बेखायनो बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय आसाम आयेन आफादनि एबा जोंनि मानगोनां एमएलए बिथां बिश्वजित दैमारी सार, सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा मुसाहारि आदा, बिथांनि बिसि बाजैखौबो लिंदोंमोन जोङो। बेनिफ्राय बे ओनसोलनि थियेटार नायनो मोजां मोनग्रा एबा हारिमुजों रंजानो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन, जोङो प्रग्रामखौ गोबाव खामा, मानो होनबा नोंथांमोन 7टायावनो 7 बाजियावनो दिन्थिगोन होननानै लिंनानै खायसे 7 बाजियावनो फैबाय, खिन्थु खायसे 8 बाजियाव जागोन होननानै दाबो मोनफैयाखै। ओंखायनो सासेखौ नेनायावनो सासे फैग्रोनायफोरा गोबाव जादों। दा जायखिजाया जोङो बे हाबाफारिखौ जुरिनायनि सिगां आङो बे दावगालु क्लाबनि जानानै जोंनि मानगोनां एमएलए एबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो सानदों। ओंखायनो गांसे आर'नाइजों बिथांखौ बावनो थाखाय खावलायबाय। साबायखर। बिथांनि उनावनो बे सोरां मन्जु थियेटारखौ 50 बोसोर बर' हारिमुखौ फोथांना लाखिनाय बिथां चन्द्रकान्त मुसाहारि आदा, बिथांखौबो गांसे आर'नाइजों बे ओनसोलनि जानानै बरायनो सानबाय आरो बेखायनो बे आर'नाइखौ बावनो थाखाय आं गुरैयै खावलायबाय। बिथांनिनो बिसि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बावनो खावलायहरनाय जाबाय। दा आं गोलाव खालामनो सानाखै। आसाम आयेननि बुंथिगिरि एबा जोंनि मानगोनां एमएलए बिथांखौ बे हाबाफारिखौ बेखेवनायजों लोगोसे बे थियेटारखौ बेखेवनायजों लोगोसे बिथांनि अनसुंथाइ चन्द्रकान्त मुसाहारिनो गथायनाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आं बिबुंथि लाखिनो गुरै खावलायनाय जाबाय। दिनैनि बे जोंनि सोरां मन्जु थियेटारनि बेवहाय सेथि हराव जोंहा नुजाथिनो हानाय जोंनि थियेटारनिनो बिगोमा आदा चन्द्रकान्त मुसाहारि आरो बाजै आरो जोंनि जायगानि दैदेनगिरिफोर, जोंहा मानाव गेदेर जौस्रां आरो दावगाफु क्लाबनि जोंनि बिबानगिरि बिथांमोन, ओनसोलनि जोंनि सानसुमै मानाव गेदेर नोंथांमोन, थियेटार नायनो फैनाय गासै आंनि आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथांमोन आरो जोंनि थियेटारनि गासै बेवहाय मेनेजारनिफ्राय लानानै गासैबो बिबानगिरि नोंथांमोन आरो एक्टर एक्ट्रिस नङा होमबा, साइड एक्टर साइड एक्ट्रिस आरो गुबुन गुबुन पार्ट खालामग्रा आरो जोंनि बे थियेटारनि जोंनि बेखौ साजायनाय बे थुम्बुखौ लुनाय बिनि मावथिफोर, जोंहा गोजोनथाव बाथ्रा जे बर'नि जारिमिननि बिखायाव दिनै जोंनि बर'नि थियेटारा 50 बोसोराव आगान सुरबाय। माने खालमासि 50 जाबाय आरो फुरा दा आगान सुरबाय आरो बे जोबोद गिदिर बाथ्रा। आरो बे 50 बोसोरखौ आदा चन्द्रकान्तआ लाखिदों। बर'नि गेजेराव बिथाङा रावजोंबो रुजुजायै आरो जों जेजोंबो बिथांनो बेसेन होनो हायै, बिथाङा बर' हारिनि फावथिनानि जिथु हारिमु, बे हारिमुखौ दिनै बुहुमनि बिखायाव फोथांनानै लाखिदों। बे बेसेबां गिदिर बाथ्रा नङा होमबा? जोबोद गिदिर बाथ्रा। दिनै गोबां माने सुबुंफ्रानो बे थियेटारनि दारै ओंखाम मोनजादों, मावनानै मोनजादों। बेवहाय 50 बोसोर बिथाङा मानसिनो खामानि होबोदों। गावल' नङा, गावजों लोगोसे 100निबो बांसिन मानसि
प्रत्येक बोसोराव बेवहाय खामानि मावनानै सोलिनो हादों बे बेसेबां गिदिर बाथ्रा जोंहा गोबां गिदिर गिदिर मानसि दं नङा होमबा गिदिर गिदिर सिन्था खालामो गिदिर गिदिर मावो नाथाय बेबायदि 50 बोसोर हारिखौ सिबिनो हानाय जों रावबो जानो हायाखै नङा होमबा 50 बोसोर गावनो खामायनाय गावनो मावनाय गावनो खालामनाय जोंनि जेबो मदद गैया आंथ' एबार खावलायदोंमोन पश्चिम पटलायाव थियाटारा मोजाङानो जा गाज्रियानो जा नों मोजां मोनो गाज्रि मोनो बिदि खोथा गैया नाथाय थियाटारा जेब्लाबो जोंनि गेजेराव थांनानै थानांगौ ओंखायनो थियाटारखौ बयबो टिकेट दाननानै नायफैनांगौ आं बेखौ बुंबाय थादोंमोन ह दाबो सियारानो खालि खालि दंबावो नंगौना नङा बेबायदि जायोबा थियाटारखौ सोर फोथांनानै लाखिनो दा थियाटारा एबार थाङोबा लाब जायोबा नेक्स्टआव साबसिननिफ्राय हामसिन नाटक खालामनो हागोन एक्टर एक्ट्रिस आरो बिसोरबो बोलो जाबावगोन आरो जोंनि माबाखौबो मन्चखौ मा होनोमोनलै बर'आव साजायबावनो हायो बेखौ दा साइनासालिनालाय मोजां मोजां सोदोब दंमोन बावजोबबाय बेबायदि बेफोरखौबो साजायनो हागोन दा जोंना काम गैया नङा जों काम गैया दा जों काम थाबासो ना थियाटाराबो खामानि गोनां जागोन जाथियानो जोङो थियाटार अनसायनो रोङा थियाटारखौ फेदेरनो रोङा थियाटार खालामग्राखौ थुलुंगा होनो रोङा बिसोरनो जोङो मदद होनो रोङा थियाटार नायनानै जों बिसोरनो साहस होनो रोङा जोंनिसो दाय जों हारिनि मानसिफोरनिसो दाय एसेबां लाख लाख मानसि दं आरो थियाटार नायनो खैजन जिरायजायो बेवहाय बेसेबां आदा खैजन दर्शक 1400नो 1400ल' नायनांगौ आरो बर'आ 25 लाख दङ बोरै जानो ओंखायनो ओरैनोल' लुगैबाय थाबा जाया मोजां जानांसिगौ जों बयबो मदद होब्लासो बे 100 थाखा बे 50 थाखा थियाटार नायना हरोबा आरो दा जों होबाय बेखौ थियाटारा मोनजोबा जोंना सोर मोनगोन क्लाबा मोनसे दावबाफोर क्लाबा नङा होमबा थियाटाराबो मोनजोबा जिखिनि हरो बेखौबो मोनजोबा आरो ओंखायनो जों बे बिथिङावबो नायनांगौ ओंखायनो खावलायदों बर' सिनेमा नायनांगौ बर' थियाटार नायनांगौ मोजां मोननो नङा बिसोरखौ फोथांनानै लाखिनो बिसोरखौ थुलुंगा होनो आरो साबसिननिफ्राय साबसिन जाहाथे बिसोरो जोंनि हारिनि बे हारिमुखौ फोथांनानै लाखिनो हायो आरो फेदेरलांनो हायो ओंखायनो गाबोन एसे बांसिन नायफैदो संफोर फ्रि आं फ्रि होबाय संफोरखौ मोनथिबाय संफोरहाय बे स्टेजखौ बोदलालायनानै नायबानो जाबाय बयबो मोनथिबाय बायह्रानिखौबो लेंहरदेरदो संफोर गोजाननिखौबो संफोर फ्रि जादों थियाटारा मोनथिबाय रावबो टिकेट दाननाङा संफोरनिखौ ना दानखानाया फैसा मोनफिना जायहा फैसा दानखाबाय बे फैसा मोनफिनला आरो खिन्थु जाय दानाखै बे दाननो नांला संफोरनिखौ ओरैनो नायफैदो फ्रि